खुलुमबाय बाथौ बिबुंसारनि जानानै आं गोमसार खाख्लारि आरो केमेरा पार्सन रंजाखां रामसियारिया दिनै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय खैलाजुलि बियाबनि फाख्रिगुरि गामिनि ओंखाम गोरलै फोरबो फालिथाय बे समाव जोङो सफैनो हादों आरो बेवहाय सफैनानै जोङो लोगो मोननो हादों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि राजेश बसुमतारी बिथांनिफ्राय जोङो बाथौ धोरोम आरो बर' माहारि बेजों मारै सोमोन्दो दङ बिनि सोमोन्दै जोङो मिथिनानै लानो सानदों। गिबियाव बिथां बसुमतारीखौ बाथौ बिबुंसाराव बरायग्रोबाय। बरायबाय बाथौ बिबुंसारनि नोंथांमोननि गासै मावथिफोरसिम आंनि गोसो गोरबोनि साननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। मानगोनां बिथांनिफ्राय जोङो मिथिनो लुबैगोन जे बाथौ धोरोमा बर' माहारिजों बोरैहाय सोमोन्दो दङ बेनि सोमोन्दै जोङो बिथांनियाव मिथिनो लुबैनानै बिथांनिसिम जोङो खावलायनाय जाबाय। बाथौ धोरोम आरो बर' हारि बेखौथ' दिनै जों बयबो मिथिगौ। बर' हारि हिसाबै धोरोम बुङोब्ला बाथौ धोरोमानो गुबै धोरोममोन। दा मुलुगाव जोनोम जाजेननायनि उनाव बर'फ्रा जाय धोरोमखौ लाजेनदों बे धोरोमानो जाबाय बाथौ धोरोम। नाथाय समनि फाखनाव जारिमिननि देबथिनायाव बर'फ्रा गुबुन गुबुन धोरोमाव बास्लायलांदों। दा बेनि थाखायनो जि बाथौ धोरोम आरो बर' हारिनि जि सोमोन्दो दा बेखौ आं बुंनो थांदों। बर' हारिजों मोनसे एंगार हायै सोमोन्दो दङ। बर' हारिनि मोनसे धोरोम होनना बुङोब्ला आंगो धोरोम होनना बुङोब्ला बे बाथौ धोरोमानो बेखौ जों बुंनो हायो। दा नोंथाङा सासे फरायसाफोरनि दैदेनगिरि महरै दा बाथौ धोरोमनि जि मावनांगौ खामानिफोर गौथुमारि हाबाफारिफोर बे हाबाफारिफोराव माबायदि नोंथाङा खामानि मावबावनांगौ दं होननानै सानो? आं दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै बेखौनो बुंनो नागिरदों जे जोंहा मोनसे थांखि दङ गेरेमसा बर' माहारि दानाय। दिनै बर'फोरनि गेजेराव गुबुन गुबुन धोरोमफोर दङ, बाथौ धोरोमल' नङा। दा मोनफ्रोमबो धोरोमाव जाथिनि गेरेमसा बर' माहारि दानायनि थाखाय खामानि मावनांगौ गोबां दङ। थिग बिदिनो बाथौ धोरोमाबो बर' हारिनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थि धोरोम खान्थि बेफोरखौ फोथांना लांनायाव गोबां खामानि दङ। दा आफाद हिसाबै गोबां जौगाबाय, दा आरो जौगाबावनांगौ दङ। दा बेखौ लानानै आं सानदों फैबाय थानाय समाव आरो बिबानगिरि बिथांमोना बांसिनै खामानि मावनांगौ दं होनना आं सानदों। दा बे बेलायाव बबे बिथिंखौ नोजोर होनानै बांसिन गिबि खुलुमबाय बाथौ बिबुंसारनि जानानै आं गोमसार खाख्लारि आरो केमेरा पार्सन रंजाखां रामसियारिया दिनै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय खैलाजुलि बियाबनि फाख्रिगुरि गामिनि ओंखाम गोरलै फोरबो फालिथाय बेवहाय सफैनो हादों। बेवहाय सफैनानै जोङो फाख्रिगुरि गामिनि ओंखाम गोरलै जानाय फोरबोनि सायाव जोङो मिथिनानै लानि। गिबियाव जोङो बिथांमोननि गामिनि आफादगिरि खनजय बसुमतारी बिथांखौ जोङो बाथौ बिबुंसार गावबुरा बिथांखौ जोङो बाथौ बिबुंसाराव गिबि बरायग्रोबाय। खुलुमबाय। नोंथांमोना ओंखाम गोरलै जानाय फोरबो दिनै फालिदों, बे फालिथायखौ नोंथांमोना मा रोखोमै फालिनो लादों बेखौ एसे बुंनानै होगोन नामा? मानगोनां सोंथिगिरि, दा आं मा बुंनो, जिहेथु जोंहा 7 बोसोर जाबाय जोंनि बाथौ धोरोमनि हाबनानै दिनै जोंहा थाङै दिनैनि ओंखाम गोरलै फोरबोआव जों दिनै गाजा गोमजानो फालिनो सानदों। मानोना 7 बोसोरनि गेजेराव जोंहा एसे फिसानि जों फालिलांबाय थायोमोन। दा नैबे देग्लायनि 2021 बे दिनैनि सुक्रबार दिनाव जों दिनै ओंखाम गोरलैखौ मोजाङैनो फालिलांगोन होनना जों आसा खालामनानै दिनै फालिनाय जादों। दा नोंथांमोना बे गाजा गोमजायै फालिनो लादों होननानै जोङो मिथिनो मोनदों। दा बेवहाय नोंथांमोना बेवहाय आलासि महरै सोरखौबा हांख्रायनायनि मोनसे थांखि लादों नामा? मानगोनां सोंथिगिरिया नंगौ, नंनाया जोङो आलासि हिसाबै जों हांख्रायदों। सनितपुर जिल्ला डिस्ट्रिक्ट जेरै बारग' आफादगिरि जा नबिन बसुमतारी बिथांखौ जों आलासि हिसाबै हांख्रायदों। आरो लोगोसेनो जोंहा माखासे गथ' गथायनि सोलोंथाइ बिथिं जोंहा मिथिनो गोनां दङ आरो बावथाय माबाफोरखौ एसे मिथिनो गोनां दङ। बेयाव जोंहा माखासे जोङो फरायसा आफादनिफ्राय हांख्रायदों। फरायसा आफादनिफ्राय जोंहा डिस्ट्रिक्ट आफादगिरि राजेश बसुमतारी बिथांखौ लोगोसे हांख्रायदों। आरो जोंनि राङापारा दख'रा बर' फरायसा आफादनिफ्राय जोंहा गाहाय आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि बिथांखौबो जों हांख्रायनाय जादों। दा नोंथाङा आगोलाव बुंलांबाय 7 बोसोर जाबोबाय। दा बेवहाय नोंथांमोना गामियाव मा रोखोमै बाथौ धोरोमनि फारसे रायजोफोरखौ सांग्रांथि जादों होननानै नोंथाङा सानो? दा जोङो सांग्रांथिया बेनो, दिनै जोङो माखासे डिस्ट्रिक्टआव थांनानै माखासे सेन्ट्रेलाव थांनानै जों माखासे मिथिनाय मोननायजों जोंनि बावनाय थिनाय एबा साजायनायफोरखौ नुनानै फैनानै दा जोङो गाव गावनि
गोसोआव एबा रायजो राजानि गोसोआव सोना होनानै रायजो राजाया दा मोजाङैनो थारमाने फालिथायखौ फालिलांगोन होननानै देग्लायनि बोसोराव जों फालिनाय जादों। गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम जोङो बाथौ बिबुंसारनि जानानै नोंथांमोननि गामिनि गासै रायजो राजाफोर बिथांमोननिसिम जोङो गोजोन हामलायथिखौ बावहरनानै जि मोगा मोगि बेखौ जों एसेनो फोजोबनाय जाबाय।